27 जानुवारि 2023 नि उनाव जुदि बा 27 जानुवारि फैगासिनो दङ बिनि सिगां जुदि बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथआ जुदि हाबाब्ला साफ्रोमबो लिडारखौ बिखायाव गुलि गावनो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफोरा नेनानै दङ। आं सिलाइनि गुलिखौ बुङाखै जा गुलिखौ बिथांमोना बिखायाव गावगोन बुंजाग्रा लिडारफ्रा अराय सम बिथांमोननि बुंनायखौ गोसोआव लाखिनांगोन। एबसुआवबो जाथोखौ साननाय दङ, इउपिपिनि दैदेनगिरिफोरनियावबो साननाय दङ, नाथाय हायाखै मानो? नैबेसो शेयारासो। बे 14टा पस्टआव 10टाखौ जों दिनै लानो हागोन ना हाया? जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जोंनि गावनि बर' बेकार सेंग्रा सिख्लाया दिनै लानो हागोन ना हाया? बे पस्टखौ जोंनि मानसियानो मोनथों आरो मोननांगोन। सानजा सिमाया माब्ला बारायगोन? रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां केडारफोर दङ एनडिएफबि एक्स एनडिएफबि बिथांमोना माब्ला गगोन? दङ जोंनि बिटिआरनि पेकेज जिथु जोंहा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिटिआर एकर्डआव बिनि फैसाया माब्ला फैगोन? आरो एनडिएफबि बिथांमोनखौ जिहेतु जोंहा पारामिलिटारिया होन स्पेशल मोनसे रिक्रुटमेन्ट होनायनि बेबस्थाया माब्ला जागोन? आरो जोहोलाव सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया माब्ला जागोन आरो बिथांमोना माब्ला साख्रि मोनगोन बेखौ निस्सय रायजो राजाफोरा दिनै नेनानै दङ। दिनै बिटिआरनि एकर्डनि फैसा जिथु फान्डिं जिथु 1500 कोटि फैनो गोनां दिनै हराखै। हरिया सोर? बिजेपि। जोंहा सानजा सिमा बारायनायनि खोथा दङ, बारिगोन होनबाय थादों नाथाय बारियाखै। बारिनि सिमा बारिनि गोहोआव सोर दङ? बिजेपियानो दङ। अब्ला दिनै फैसा हरियाबो जुदि बिजेपियानोबा बिथांमोनखौनो लाना फैनानै जों दिनै आर'नाइ गानहोफायो बिटिसिनि दैदेनगिरिफोरा। फादारा बिजेपिनि नेता, नाथाय नोंनि स्कुलखौनो दाननानै होबाय अब्लाबो दे दिनै गारियाव गाखोना नों बिथांखौनो मालासो होयो। गथ' गथायनि साख्रि मोननो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ दिनै दाननानै दोनदोंब्लाबो जों नोंजोंनो दोङो होननाय बायदि जायाखै होनबा? दिनै गोदान बोसोर फैसिगोन, बिनिखायनो आङो आंनि आइ आफा बिदा आंनि सोमोन्दोआव गिदिर जानायफोरखौ आं दिनै पलिटिक्सआव थानायफोरखौ दिनै खावलायनो सानो। गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा। जाया दिनै नोंनि सुथुर बेखौनो नों दिनै जाहोगासिनो दं। जाया नोंनि इयुनखौ दिनै जाख्रुबनो नागिरबाय अट'मेटिकेलि 50% दिनै जाख्रुबलांबायानो। अब्लाबो दे दिनै बिथांमोनखौनो खुलुमनो जों दिनै थाङो। बेसेबां क्रिटिकेल। जेसेबां गिदिर खोथा बुंब्लाबो जोंनि बर'नि लिडाराव हाग्रामा महिलारियानो जा, बिश्वजितआनो जा, बा जोंहा रोंगोरायानो जा, इउजि ब्रह्म सारानो जा, प्रमद बर' सारानो जा, दिपेन बर' सारानो जा, रावनिबो गिदिर खोथाया रावनिबो फर्मुलाया दिनै खामानि होआखै। मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा बर'नि गेजेराव सबनिसाय काउन्टार होनो गोरों आरो खोथा बुंनो रोंग्रा व्यक्तिमोन, बेखौ बयबो मानियो। गोसोखाङो बिथांनि काउन्टारफोरखौ बै समनिखौ। नाथाय बिथाङा जेसेबांखि समस्थियाव फैनानै गिदिर खोथा बुंफाया मानो नों स्कुलखौ प्रमिस खालामनो हादों होनबा? गिबियावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों, नोंथांमोना बेसिम फैनाय। दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों आङो रायजो राजानि सिगाङाव मोननैसो गोनां खोथाखौ आं फोरमायनो सानदों। नैबे लेखाखौ लानानै दिनै गोजाम बोसोर जोबनायनि जोबथा साननैनि सिगां दिनैनि साना जोंहा बोसोर गोदाना जोबलांसै। दा बेनिखाय आङो रायजो राजानि सिगाङाव आङो मोनसे गोनां खोथा आङो फोरमायनो सानदों। आरो जायफ्रा दिनै सरकाराव दङ, जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ,
MCLA, EM, चिफ आरो MLA, डेपुटि जोंनि स्पिकार स्टेटनि बिथांमोननिसिम आङो गोनां खोथा आङो फोरमायहरनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंहा नैबे लेखायानो नोंथांमोननि सिगाङाव आं होगोन जे भेरगाव जा उदालगुरि पलिटेकनिक होननानै बुंदों, भेरगाव पलिटेकनिक आरो बेयावहाय उदालगुरि पलिटेकनिक होनना बुङो, नाथाय बेयाव जोंहा पलिटेकनिकआ उदालगुरि हिसाबै भेरगावआव दङ। बेवहाय जोंहा थार्ड ग्रेडआव 3 आरो फर्थ ग्रेडआव 4 दङ, 11 जन दङ। गासैजों 14टा पस्ट भेरगाव पलिटेकनिकआव दङ। सेम आरो चिरां पलिटेकनिक, बेबो बिटिआरनि आन्दारावनो, बिटिसिनि आन्दारावनो दङ। बेयावबो 14टा दङ, गासैजों 28टा पस्ट दङ। दिनै बे पस्टआ जिहेतु जोंनि बिटिआरनि सिङाव, जोंनि भेरगावनि सिङाव दङ, दा बे भेरगाव समस्तिनि सिङाव आरो पानेरि समस्तिनि सिङाव दङ MLA हिसाबै। दा बे पस्टखौ दिनै सोर मोनगोन, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौसो फोरमायनो सानदों। दिनै जोंहा भेरगाव समस्ति हिसाबै बिटिसिनि EM मानगोनां दावबायसा बर' बिथां दङ आरो MLA हिसाबै मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि सार बिथां दङ। बिथांमोना नैबे 14टा पस्टआव बेसेबां रिजार्भेसन जों मोननो हागोन, बेखौ आं दिनै रायजो राजानि सायाव दिनै सोंथि खालामदों। आरो जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ बिथांमोनखौबो आं दिनै रिकुवेस्ट खालामनो सानो, बे 14टा पस्टआव 10टाखौ जों दिनै लानो हागोन ना हाया? जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जोंनि गावनि बर' बेकार सेंग्रा सिख्लाया दिनै लानो हागोन ना हाया? आं दिनै बेखौसो खावलायनो सानदों। जोंहा बे 28टा पस्टआव खमसे खम 15टा बा 16टाखौ जों मोननो हागोन ना हाया? दिनै आं मानगोनां बिस्वजित दैमारि सार MLA हिसाबै आरो मानगोनां चिफ, जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौ बुंदों आरो जोंनि लकेलनिनो EM बिथां दावबायसा बर' सार बिथांखौ आं दिनै आसा खालामदों, फोथायदों बे पस्टखौ जोंनि मानसियानो मोनथों आरो मोननांगोन। बेनि सोमोन्दै आरो आं उनाव फैबावगोन। दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बुंनायजों लोगोसे खुंथाय गोहोआव थानाय साफ्रोमबो MCLA, EM, चिफ बिथांमोनखौ आं खावलायबाय, बे पस्टआ जोंनि जानानै थानांगौ, गुबुनाबो मोनथों, नाथाय 70% प्रायरिटिखौ जोंनि मानसिया मोननांगौ होननानै आं दिनै सानो। दायो बिटिआर एकर्डखौ लानानै बिटिआरनि दफाफोरखौ लानानै बर' रायजो राजाफोरनि गोबां सोंलु सिखारदों, बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बिटिआर एकर्डनि दफाफोरा जाफुंनाय आरो जाफुङैखौ लानानै नंगौ, थारैनो रायजो राजाया नेनानै दङ आरो माब्ला जाफुंगोन बेखौनो लानानै रायजो राजाया गोबां दिनै सिन्था जानानै दङ। नाम्बार 1आव जानानै दङ जोंहा सानजा सिमाया माब्ला बारायगोन। नाम्बार 2आव निस्सय रायजो राजा बेखौनो सावरायो, रन्जन दैमारिजों लोगोसे बेसेबां केडारफोर दङ NDB, ex-NDB बिथांमोना माब्ला गगोन। हयथ' नाम्बार 3आव दङ जोंनि बिटिआरनि पेकेज, जिथु जोंहा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बिटिआर एकर्डआव, बिनि फैसाया माब्ला फैगोन आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजफोरा माब्ला जागोन आरो NDB बिथांमोनखौ जिहेतु जोंहा पारामिलिटारिया होन स्पेसियेल मोनसे रिक्रुटमेन्ट होनायनि बेबस्थाया माब्ला जागोन आरो जोहोलाव सेंग्रा सिख्ला जायफ्रा दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट होनाया माब्ला जागोन आरो बिथांमोना माब्ला साख्रि मोनगोन, बेखौ निस्सय रायजो राजाफोरा दिनै नेनानै दङ। आरो दिनै जायफोर दैदेनगिरि बिथांमोना खोथा होबोगासिनो दङ जे जाफुंगोन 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 आरो मावफुंगोन, नाथाय दिनैसिमबो जोङो नुनो मोनाखै। अब्ला रायजो राजाया दिनै बेखौनो साननानै दङ जे दिनै खुंथाय गोहोआव सोर दङ। नोंथांमोनाबो दिनै मिथिगोन, बयबो मिथिगौ। दिनै बिटिआरनि एकर्डनि फैसा जिथु फान्डिं, जिथु 1500 कौटि फैनो गोनां दिनै हराखै। हरिया सोर? BJP, नङा होमबा? BJP गभर्नमेन्टआनो हराखै। दिनै जोंहा सानजा सिमा बारायनायनि खोथा दङ, बारिगोन होनबाय थादों, नाथाय बारियाखै। बारिनि सिमा बारिनि गोहोआव सोर दङ? BJPआनो दङ। दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजआ दासिमबो जायाखै। दिनै जाहैया सोर दङ?
बिजेपियानो गोहोआव दङ बिथांमोनानो जाहोआखै दिनै जायफ्रा दिनै सरकारि टिचारफ्रा मास्टरफ्रा दिनै सरकारि जायाखै फेन्सार स्कुलफ्राव दिनै 15 बोसोर 20 बोसोर दिनै जालांबाय बिथांमोना दासिमबो दिनै सरकारि जायाखै मानो जायाखै दिनै बिजेपियानो खालामाखै दिनै रन्जन दैमारिया सोरनि समाव गनांगौ बिजेपिनि समावनो गनांगौ नाथाय बिनि जेबो दिनै फिथाइ गैया गाज्रिसिनसो जाबाय दा बेखौ सोर खालामदों बिजेपिया खालामाखै होनबा आरो दिनै बिजेपिजों सोर लोगो प्रमद बर' बिथांनि गभमेन्टनि लोगो प्रमद बर' बिथाङानो लोगो दिनै बिनिखायनो आं बेखौ बुंनो सानो नोंथांमोननि सोंनायाव दिनै जेसेबांखि दिनै बिटिआरआव दफाफोरा जुदि जाफुङाखै जाफुङैनि आन्दोआव सोर दङ बिजेपियानोथ' दिनै मावाखै अब्ला दिनै फैसा हरियाबो जुदि बिजेपियानोबा बिथांखौनो दिनै लाना फैनानै बिथांमोनखौनो लाना फैनानै जों दिनै आर'नाइ गानहोफायो बिटिसिनि दैदेनगिरिफोरा दिनै स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामिया दिनै बिजेपियानोबा बिथांमोनखौनो आर'नाइ गानहोफैयो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा नङा होमबा दिनै सिमाबारिया बिजेपियानोब्ला बिथांमोनखौनो दिनै लाबोनानै खुलुमफैयो फिथा हास'फैयो जोंनि दैदेनगिरिफ्रा अब्ला नाय स्कुलखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामाबा बेफोरखौ दिनै दाननो नागिरबाय एबलाइज खालामनो नागिरदों बेसेबां हाजार जोंनि बर' स्कुलफोरा दिनै हाबनानै थागोन दानजागोन बिनि फिथाइखौ जों उनाव नुगोन आरो बिनि तथ्यखौ नोंथांमोननो होगोन जुदि स्कुलफोरा दानजामारोब्ला स्कुलफोरा जुदि प्रभिन्सियेलाइज जायाबा जोंनि इयुन सेंग्रा सिख्ला बेकार जोंनि स्कुलफ्रा थैलांगोन आरो बिथांमोना बबेयाव एपइन्टमेन्ट मोनगोन अब्ला बेफोरखौ दाननाया सोर बिजेपि नङा होमबा अब्ला बिजेपिनि लोगोआ सोर प्रमद बर'नि गभमेन्टआनो बिजेपिनि लोगो अब्ला बेसेबां क्रिटिकेल दिनै नोंनि फादारा बिजेपिनि नेता नाथाय नोंनि स्कुलखौनो दाननानै होबाय अब्लाबो दे दिनै गारियाव गाखोना नों बिथांखौनो माला सोहैयो नङा होमबा बिथांखौनो माला सोहैयो दिनै सिमाया बारियाखै सिमाया बारियाखै बारिनांगौमोन बिजेपि सरकारनो बारि होनांगौ बर्तमान बारिथ'वाखै नाथाय बिथांमोनखौनो दिनै आर'नाइ सोनानै दिनै खुलुमहैयो जोंनि सिमाखौ बारियाबाबो जों नोंसोरदोनो दङ जोंनि फैसा मोननांगौखौ हराब्लाबो जों नोंसोरदोनो दोङो जोंनि गथ' गथायनि साख्रि मोननो गोनां 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ दिनै दाननानै दोनदोंब्लाबो जों नोंजोंनो दोङो होननाय बायदि जायाखै होनबा दिनै जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि जायफोरा दिनै रायजो राजा बिजेपिनि नेताफ्रा बिटिसिआव फैबाय फैनानै हाजार हाजार मानसि नुलांबाय सानबाय जे जों बिथांमोनखौ दिनै थाखा फैसाजों डेमरलाइज खालामबाबो बिथांमोनखौ जोङो नासयब्लाबो बिथांमोना जोंजों दङ माथो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौ जों होनो स्कपखौ होआखैब्लाबो बिथांमोनानो जोंजों दङ माथो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामाखैब्लाबो बिथांमोना जोंजोंनो दङ माथो नङा होमबा अब्ला दिनै जोंनि मावनांगौआ मा दिनै गोदान बोसोर फैसिगोन बिनिखायनो आङो आंनि आइ आफा बिदा आंनि सोमोन्दोआव गिदिर जानायफोरखौ आं दिनै पलिटिक्सआव थानायफोरखौ दिनै खावलायनो सानो गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा गोदान बोसोरनिफ्राय साग्रिद जा जाया दिनै नोंनि सुथुर बेखौनो नों दिनै जाहोगासिनो दं जाया नोंनि इयुनखौ दिनै जाख्रुबनो नागिरबाय अट'मेटिकेलि 50% दिनै जाख्रुबलांबायानो अब्लाबो दे दिनै बिथांमोनखौनो खुलुमनो जों दिनै थाङो बेसेबां क्रिटिकेल बेनिखायनो दिनै आं खावलायदों गोदान बोसोरनिफ्राय गोदान मोनसे थांखिखौ लानानै रायजो राजाफोरा दिनै आवगाय आं बेखौ दिनै खावलायदों बेथ' बयजोंबो सावरायजानाय मोनसे टपिक बुंनायाव गोबां गिदिर गिदिर मानगोनां प्रमद बर'आ बै समाव आं बिटिसिनि जेब्ला चिफ जागोन अब्ला खामानि मावगोन होनना बिथाङा दङमोन गैया नङा मावनायनि मोनसे स्पिरिटआ बेहा दङ बे मावनोनो फैदों नाथाय बै समाव जा बुङोमोन गिदिर गिदिर खोथा दाबो बुंगासिनो दङ नाम्बार 1 आं बुंनो नागिरदों जिथु मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै सासे नेता दैदेनगिरि हिसाबै मेन खुन्था हिसाबै दासिमबो रायजोखौ आकर्षण खालामनाय खोथाजोंनो दिनै बुंगासिनो दङ जेसेबां गिदिर गिदिर खोथा बुंब्लाबो जोंनि बर'नि लिडाराव हाग्रामा महिलारियानो जा बिश्वजितआनो जा बा जोंहा रोंगोरायानो जा इउजि ब्रह्म सारानो जा प्रमद बर' सारानो जा दिपेन बर' सारानो जा रावनिबो गिदिर गिदिर खोथाया रावनिबो फर्मुलाया दिनै खामानि होआखै होदोंबा होआखै दिनै मानगोनां प्रमद बर'आ बुंगासिनो दङ गिदिर गिदिर खोथा बिटिआरनि फैसाखौ लाबोनो हादोंबा हायाखै
स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनांमोन गिदिर गिदिर खोथा दासिमबो बुंगासिनो दं बै समाव फरायसा आफादाव जा बुंदोंमोन दाबो बेखौनो बुंगासिनो दं खुगाया एखे दङ नों बे स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों होमबा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि माबाखौहाय साख्रिखौ होनो हादों होमबा होनो हायाखै दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै स्टेटआ जा रानना हरदों नैबेखौ नों एपइन्टमेन्टखौ रानना हो होननानै बुङो दिनै बेखौनो राननानै होयो मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा बर'नि गेजेराव सबनिसाय काउन्टार होनो गोरों आरो खोथा बुंनो रोंग्रा बेक्तिमोन बेखौ बयबो मानियो गोसोखाङो बिथांनि काउन्टारफोरखौ बै समनिखौ नाथाय बिथाङा जेसेबांखि समस्थियाव फैनानै गिदिर गिदिर खोथा बुंफाया मानो नों स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हादों होनबा हायाखैना नों थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि खामानिफोरखौ साख्रिफोरखौ होनो हानायनि बिथाङा मोनसे बुंनो हादों होनबा हायाखै मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो दिनै नाजागासिनो दङ दिनै मावनो थाखाय गिदिर गिदिर खोथा प्रलबनफोरखौ होलाबायदों दिनै बिथाङा सिमा बारायनायखौ फोजोबनो हादोंबा हायाखै हादोंबा हायाखै अब्ला दिनै जोंनि मावनांगौआ मा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दासिमबो जिहेथु बुंबाय थायो जाफुंगोन नोङो नाय बै कार्बि आलंनि एसटिखौ हादोंबा एकर्डआवनो दङ जाफुङाखै बेनिखायनो जेसेबांनि गिदिर गिदिर खोथा बुंब्लाबो जोंनि बर'नि लिडारफोरनि खोथा बुंनाया जेब्लायबो फर्मुलायानो दिनै जेबो खामानियाव होआखै बिपिएफआबोथ' एमएलए स्टेटआव दंहैयो बिजेपिनिनो दोङो नङा होमबा माबा मोनसे एरलाबनो हादों होनबा हायाखै सेम अब्ला जोंनि सुथुरा सोर जों मिथियो खिन्थु रायजोआ दिनै हजाग जानांगोन हाग्रामा महिलारिखौबो जुदि बोखांनोबा दिनै प्रमद बर'खौबो जुदि बोखांनोबा बिथांमोननि नेगेटिभ रायजोआ दिनै रल लानांगोन नङा होमबा बिथांमोनखौ जों बोखांनोबा बिथांमोननि नेगेटिभ जों रल लानांगोन जायफ्रा जोंनि सुथुर बिथांमोनखौ जों दिनै फेजेनोबा बिथांमोनाथ' मोनसे ट्रेबाव गोलैना थानायसो प्रमद बर' सारानो होन मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनानो होन बा बिपिएफआनो होन इउपिपिएलआनो होन रायजोआ जोंहा हजाग जानांगोन आं दिनै बेखौसो खावलायो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो जा मिथिदों आं बेखौनो बुंगोन आरो बांद्राय मिथियाखैबाथ' बुंनानै लाब गैया रायजोखौ बोरैबा खालामनाय जायो दा बेनो जितु जोङो निउसाव नुदों पेपाराव नुदों बेनो जुदि फाइनेल ड्राफ्टिंबा बे ड्राफ्टिंखौनो जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया माबायाव सेन्ट्रेलाव जुदि हरबायब्ला आं बुंदों मानगोनां प्रमद बर' सार मानगोनां इउजि ब्रह्म सार आरो मानगोनां जोंहा सिनियर दानि स्पिकार आरो बिस्वजित दैमारि एमएलए सार गोसोआव लाखि जुदि लकसभा क'क्राझार सिदा एसटि नङाब्ला दायनिगिरिया नोंसोरनो जागोन जिथु जों ड्राफ्टिंआव नुदों बेयो एसटि नङा होमबा एसटि नङा जुदि बेनो फाइनालब्ला आरो बेखौ दिल्लीयाव थांनानैबाबो सालिजारि नाय दिपेन बर' सार नोंथाङा बुंखादों नंगौ नोंथांमोनाबो नाजादों बेनो जुदि फाइनालबा डिसिसना नोंथांमोननिफ्राय जानांगोन जों नुखाबाय सानैसोनाव बिनि क्लियारखौ नुगोन एमएलएआ बबे एसटि सिट जोंहा नुनाय बायदि फेरग'आ एसटि नङा टंलाया एसटि नङा होमबा जोंहा गरेस्वरा एसटि नङा एमएलएनि माबाखौ बुंदों आङो एमएलएखौ एसेम्ब्लिखौ आरो खिन्थु जोंहा एमपिआथ' नोंहा क'क्राझाराबो एसटि नङा जों ड्राफ्टिंआव नुदों उदालगुरियाबो एसटि नङा अब्ला मा जोंनि मोनखानायखौनो जोंनि जुदि खोमायोब्ला बयनिख्रुइ दुखु आरो मा आं इसोरखौ हामबाय होनो दानि दिनाव ओरैबायदि डेन्जार लिडारफोर दङ जोंनि बर'नि गेजेराव दै हारिनि सुथुर होनबाबो दिनै गोरोन्थि गैया खामजादोंसो ना खामनो होननासो खालामदों बै समाव मोनब्ला बै समनि मानसिफ्रा जुदि थानायमोनब्ला दानि जिथु लिडारफोर बिथांमोना गोथै हाखराव थांसिगौमोन नयतु सावजानानै सेवहांगार जासिगौमोन नाथाय आं इसोरखौ हामबाय होनो दानि दिनाव जोंनि बर'नि गेजेराव बिब्दि मानसिफोर गैथ'ला आरो दा उजिथों होननानै सानो मानो होनबा जों माइनास जालांगासिनो गुतै माइनास आरो माइनासखौ मिथिनोब्ला आंनियाव सों गुतै डकुमेन्टस आं होजोबगोन बुंनायावथ' गिदिर नङा होमबा बेरे मोदैनिख्रुइबो गिदिर नाथाय सिङाव गोलोमजों मा जागासिनो दोङो मा मावगासिनो दोङो आं गासैखौबो होजोबगोन आरो स्कुला बेसेबां एबलाइज खालामजागोन बिनि क्लियारिफिकेसनखौ आङो साननैसोनि उनाव होगोन जोङो नुनो मोनदों होननानै नाथाय बर'नि दैदेनगिरिफोरनि जे खुगानिफ्राय दिनैसिम मोनाखै बे बाथ्राखौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो बेनो आं दिनै बुंखाबाय
बेफोरबायदि खामानिखौ जुदि बिथांमोना बुङा लाखिनो नङा होमबा बुङालासिनो जुदि सिरि सिरि मावखुमादोंब्ला नों गियानि नङा होमबा नरे जुदि बुङाखैब्ला सिरि सिरिल' थानायजों लोगोसे नों जुदि खामानिखौनो जुदि मावाखैब्ला बिथांमोनाथ' बुंखाबायानो नङा होमबा जोंनिफ्राय मानो बुंनो हाया दे जों मानिबाय जे नोंथांमोना सिरि सिरि मावगासिनो दङ मानगोनां मिहिनीश्वर सार बिथाङा मेथाइनि गेजेरजोंबो फोरमायगासिनो दङ रायजोआ दिनै मा जानो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो मेथाइखौ खोनासं मिहिनीश्वर सार बिथांनि मेथाइखौ बिथाङा बुंगासिनो दं जोंनि हारिया अलखदाव थांगासिनो दङ बिथांमोना थाइसे दिनै कुनु फान्ड गैया कुनु डेभेलप गैया कुनु इन्सट्राक्सन बिथांमोननियाव गैया मा जाना दं बिथांमोना बुंगासिनो दङ नाथाय जोंनिया बाहादुरि जों थिगानो दङ नाथाय थलं थफं गोदोहां बा मारै होनबा आंनियाव सों आं गुतै डकुमेन्टस आं बयनोबो होगोन आं नोंथांमोननि गेजेराव बुंदों जेब्ला हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि मबा आफादफोराव जोंनि मबा मोनसे प्रग्रामफोराव जुदि गिदिर प्रग्रामफोराव जुदि फैयोब्ला आङो थांनानै माइक्राफन हमनानै बिथांनियाव सोंगोन बेफोरबायदिया मानो जानो मोनखो आं नेनांसि दङ फैथों एबाराव आं बुंदों आं एसामिस निउसाव बुंखागोन बिथांजों आं अन केमेरा आङो रायलायगोन नोंथांमोना कभार खालामनांगौ आं सोंगोन मोनबा कुइसनखौ आं दा बुंथ'वा दिनै मिहिनी सारनि खोथाखौ नोंथाङा बुंबाय जितु बिथाङा कनफार्म बिथाङा मिथिगौ मा जागासिनो दङ लकसभानि सिटआ मा जागासिनो दङ एमएलएनि सिटआ मा जागासिनो दङ गावसोरनि बिकेडब्लिउसा मा जागासिनो दङ सम्पूर्ण बिथाङा मिथिगौ आरो सोरबाया जुदि मिथिनो गोनां दङबा बिथांनियावनो सोंनानै लाथों बिटिसिआव दासिम प्रमद बर' सार बिथांनि सरकाराव मिसाखौ बुंनानै लाब गैया नोंथांमोना जुदि आरटिआइ होनानै तथ्य नागिरबा नोंथांमोना मोनगोन जाफोर एपइन्टमेन्ट होदों बेयो स्टेटजों खुंजानाय मोनसे जब जायखौ स्टेटआ बिटिआरनिखौ मानगोनां प्रमद बर' बिथांनो राननो थाखाय होयो नों दाखालिबो टिचारफोरनि एपइन्टमेन्ट होबाय बेथ' स्टेटनिसो नङा होमबा राननो होयो बिथांनो बिटिआरनिखौ नोङो जोंहा हाइकर्ट खालामना लाना फैबाय बै अबिसि ना मबा मोनसे मास्टरनि माबा होआखैमोन ना बिथांमोनहा हाइकर्टआव देरहानानै बिथांमोनहा एपइन्टमेन्ट रानजाबाय प्रमद बर' बिथांनि दारै अब्ला आं एग्जाम्पल मोनसे होनि मानो हायाखै मानगोनां जोंहा दुखु दामोन सार बिथाङा मानगोनां जोंनिनो समस्ति दावबायसा सार बर' बिथां मार्च दानावनो बिथाङा नैबे 2022 मार्च दानावनो थार्ड ग्रेडनि मोनसे इन्टारभिउ खालामदों स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव दासिमबो एपइन्टमेन्ट राननो हायाखै मानो नोंथांमोना सों बिथांनियाव एपइन्टमेन्ट रानो मार्च एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर 9 मास जाबाय एपइन्टमेन्ट राननोथ' 9 मास नाङा बेथ' सानसे साननैनि खोथा जोंनिजों बिटिआरजों खुंजानायमोन बिथांनि पस्टआ बिथांनि साकरिया नाथाय दिनै राननायनि कुनु स्कपखौनो मोनाखै जिफोर रानदों बियो स्टेटनि आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंबाय बेनो आरो आं बेखौ बुंबावनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव जितु बुंबाय सनितपुर आरो बिश्वनाथनि खोथा बायजोनि खोथाखौ नोंथांमोना बुंबाय दिनै बिथांमोना माब्ला हाबगोन बिटिआरआव बेखौनो दासिमबो नेनानै दङ दिपेन बर' सार बिथांनि खोथाखौनो नेनानै दङ प्रमद बर' सार बिथांनि खोथाखौनो नेनानै दङ बिटिआरआव जों हाबनो मोनगोन 27 जानुवारि 2023 नि उनाव जुदि बा 27 जानुवारि फैगासिनो दङ बिनि सिगां जुदि बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथआ जुदि हाबाब्ला नाय गुतै बर' जाथियाव सनितपुरखौ आरो बिश्वनाथखौ लानानै रायजोनि रिएक्सना मा जागोन नोंथांमोना नुगोन आरो बिथांमोना बुंगासिनो दङ जोंनि बर' लिडारफोरखौ जायफ्रा दिनै बिटिआरखौ हाबगोन बुंगासिनो दङ जुदि हाबाब्ला साफ्रोमबो लिडारखौ बिखायाव गुलि गावनो थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजोफोरा नेनानै दङ आं सिलाइनि गुलिखौ बुङाखै जा गुलिखौ बिथांमोना बिखायाव गावगोन बुंजाग्रा लिडारफ्रा अरायसम बिथांमोननि बुंनायखौ गोसोआव लाखिनांगोन दुखुआ बिसा दोङो ना नङा होमबा
हाबगोन माब्ला हाबगोन सोरबा सोरबायाथ' बुंबाय माब्ला हाबगोन जों जेबोखौनो मिथिया किन्तु नाथाय हाबगोन बिटिआर दफायाव लिरजानाय दफाफोरानो दिनै दासिमबो हाबजायाखै जाफुंजायाखै लिरजायि दफायाव गैया माब्ला जाफुंगोन आरो दिनै नोंथाङा बुंदों एबसुनि सोमोन्दै मा बुंगोन एबसुखौ आङो मानियो एबसुनि बायदि गोरों रावबो गैया होननायखौबो आं मानिबाय बिदि सात्र हंगथन नङा होमबा दिनै जाय सासे बेक्ति आंखौ खालामहरदों फन आं नोंथांमोनजों बुंनो नागिरदों सासे सुप्रिम एबसुनि दैदेनगिरि आंखौ जंखाय हरदों सिनाय मोननाय लोगोखाय बिक्रम फंबाय नोंथाङा हाग्रामा जेननायाव ओरैबायदि दुखु मोनबाय नोङो सिरि थाला नामा नोङो मोजां खामानि मावदो कन्ट्रेक्टर जानानै मोजां खामानि मावदो होननानै आंखौ मिनिनानै बुंहरदों अब्ला आङो बेखौबो एदावनायजों गोबां खोथाखौ बुंबाय आरो लास्टआव जेब्ला सिरियास जाबाय बिथाङा मोनसे खोथा बुङो बिक्रम भाई हाग्रामाखौ पावारनिफ्राय बोख्लायनो हानायाव जोंहा देरहानाय जों मोनदोंमोन नाथाय जेब्ला हाग्रामाखौ जोङो फेजेनबाय पावारनिफ्राय फेजेननायावनो जे जोंनि जाथियाबो जे नैबे अबस्थायाव फैगोन जों माब्लाबाबो सानाखैमोन नों रेकर्डल' दा खालाम होननानै एबसुनि दैदेनगिरि आंखौ बुंदों मिथिबाय अब्ला नाय हाग्रामाखौ फेजेननायावनो जाथियाबो जे जेनलांगोन बेखौ जों मालाबाबो सानाखैमोन बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों ज' खामानि मावलांनांगोन होननानै बिथाङा आंखौ दिनै बुंदों आं मानिदों बिदिखायनो दङ एबसुआवबो जाथोखौ साननाय दङ इउपिपिनि दैदेनगिरिफोरनियावबो साननाय दङ नाथाय हायाखै मानो नैबेसो सेयारासो नों जुदि गारनानै फैयोबा मा जागोन बेखौनो लानानै आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंबाय माबाफोर जुदि गोरोन्थि जाबायब्ला जोबथा दिनै गोजाम बोसोरनि फैबाय थानाय गोदान बोसोराव जोङो गोदान खामानि गोदान मिजिं गोदान थांखि लानानै खामानि मावनो हाथों होननानै आं दिनै बयखौबो इसोरनियाव गाबहरबाय गोजोन्थों।